Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nongtangmon boyखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. आंहा दिनैहाय न'आवहाय 4th day ओमफ्राय दिनैहाय दिदोमबो दंफैसै. दा दिनैहाय आङो मा खालामगोन ओमफ्राय सानसेनि दिनखौ आं माबोरै स्पेन्ड खालामगोन जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो. जोङो सिखांनानै फ्रेश जानानै नै ब्रेकफास्ट खालामबाय आरो ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामखांनानैहाय नै बाबुआबो दिनैहाय न'आव थांनो ओंखारबाय. बिबैया ओंखाम जाफुदोंमोन बेयावनो खुलुमफैबाय नै बेस्रालाय ओमफ्राय बिबौआ दोनलांनो नागिरबाय आरो नै थांनो गोसो गैथारामोन ओमफ्राय बिमायाथ' मैयाबो लांफैदोंमोन नालाय मैया थाङासै ओमफ्राय दिनैहाय थांगोन होनहरदों गाव बिमाखौ ओंखायनो दिनै थांनोसै आरो इयो. सोरबा बायग्रा ओंखारला दा फानफखानायलै आङो नै दाना सेस फानजासिगोन नोङो लामायाव जानानै थांगासिनो दे बाय बाय. थाइबानि फाननोसै बाय बाय. बाबुमोनहा थांबाय ओमफ्राय नै जोंबो खोलाहा थांनो ओंखारदों. आंहा बेंकआव एसे खामानि दं ओमफ्राय बङाइगावआवबो एसे माबा माबि खामानि दङ. दा बेयावनो थांनो ओंखारदों जोङो ओमफ्राय बिराद अखा हाना होबाय नै लामा ससेयाव ओंखारनायनि उनावहाय नायलांदो नोंथांमोना. काजलगावनि सेन्ट्रेल बेंकआव फैदों नै जोङो मोनफैबायानो ओमफ्राय बेंक सिङावथ' भिडिअ लानो मोना आङो नोंथांमोननो देखायला बेखिनिल' देखायनानै दोनबाय आङो नै. जोङो बेंकनिफ्राय फैबाय नै बिराद बिहिरमोन होनबाबो एसे थाब जाबाय ओमफ्राय दा बङाइगाव एसे हाबहैनोसै नायलांदो नोंथांमोना. ओमफ्राय नै जोङो बेंटल गेटआवहाय आइसक्रिम जानो होननानै लाखिदों आरो बोथोराबो बिराद गरम ओमफ्राय एसे अखा हानायजों मानायजों बिराद गरम जाबाय आरो ओमफ्राय ओंखायनो आइसक्रिम जानोसै होननानै लाखिदों जोङो नै. बांसिन गोथाव मोनो आं बेखौ लाला नामा ओमफ्राय ओमफ्राय ब्रिज बारनानैहाय नै आयुर्वेदिक फार्मासियावहाय मामिनि मुलि लागोन होननानै दसे ओंखारदों जोङो नै. शुगर का वो विश्वास है ना एक दे दो. बेनि उनावहाय जोङो किड्स वर्ल्डआवहाय डाइरेक्ट फैबाय नै एसे माबा माबि बुस्थु नांगौ जादों ओंखायनो बेयाव डाइरेक्ट फैबाय आरो जोङो नै.
जोङो लाखांबाय ओमफ्राय लाखांनानैहाय नै रेन्डि बसनि अपोजिटनावहाय मोनसे पानिपुरि दङ बेखौ बिराद गोथाव मोनो आङो ओंखायनो बेखौ एसे जालांथारगोन दिनै होननानै जानो ओंखारदों नै जोङो पानिपुरि 20 थाखा दे दाउ आङो माने लुबैबाबो बांद्रायबो जानो हायाना ल' बिपि ओंखायनो एकदम एसे लुबैगानाया खारथों होननानै खुनुरुखुम मोनब्रै जाबाय आरो जोङो ओमफ्राय नै दा जोङो डाइरेक्ट फैबाय हटेल हिमालयावहाय लान्च खालामलांनोसै होननानैहाय नायलांदो नोंथांमोना माजों जानो नागिरदों ओंखाम जाखांनानै जोङो डाइरेक्ट न'आव फैबाय ओमफ्राय नै जोङो बेलासियावहाय थुक्राझार आइफवालियावहाय दालां नायहैनो होननानै ओंखारफिनदों आरो नै जोङो बेबायदिनो दसे बेरायबाय नायबाय ओमफ्राय मोननै मोनथामसो फट' लाबाय ओमफ्राय फैफिनबाय आरो मोनाखाबायबो सानाबो हाबबायमोन आरो ओमफ्राय दा दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय